बड'लेण्ड इंखं टेलिभिजननि बिथिंनिफ्राय दा समाव जोङो नैबे दंफांबारियाव लोगो मोननो हादों जे थांनाय 2, 3 आरो 4 मे खालि बड'लेण्डनि बाक्सा जिल्लामोन आगोलाव दा तामुलपुर जिल्ला जाबाय। तामुलपुर जिल्लानि हेडक्वार्टार तामुलपुर नोगोराव गोजोन फोथार, बे गोजोन फोथाराव खुंनाय बर' थुनलाइ आफादनि 61थि बोसोरारि जथुम्मा जानानै थांदों। जोबोद गाजा गोमजा जथुम्मा, जेरावनाखि भारत हादरनि हादरगिरि फैदों आरो गुबुन गुबुन बियाबनिफ्राय बहाय खमैबो 2,000 थान्दैफ्रा बाहागो लाफैदोंमोन। बांलादेशनिबो थान्दै दङमोन। बे जथुम्मायाव बर' थुनलाइ आफादनि बिबानगिरिनि बिबाननिफ्राय डक्टर दिनेश बसुमतारीखौ एक्सपाल खालामनाय जादों आरो बे एक्सपाल खालामजानाय खौराङा दिनै बयजोंबो मिथिजानानै दङ। नाथाय जाय बिथाङा एक्सपेल खालामजादों, बै एक्सपेल खालामजानाय बेक्ति एबा डक्टर दिनेश बसुमतारी लेङाइ आफादगिरि बर' थुनलाइ आफाद, बिथांनि जेबो फिनजाथाय मोननो हानाय जायाखैमोन। दिनै बड'लेण्ड इंखं टेलिभिजननि स्क्रिनाव जोङो लाबोनो नागिरदों बिथांनि बानबुंथि एबा बिथांनि खेंफोरथि। बिथाङा बर' थुनलाइ आफादनिफ्राय एरख'जानायनि उनाव गावनि मोनदांथि एबा गावनि गोसोनि बोलो माबायदि दङ जों बेखौ मिथिना लागोन। जोङो बड'लेण्ड इंखं टेलिभिजननि बिथिंनिफ्राय बिथांखौ बरायदों आरो खुलुमनाय होदों। नोंथांखौ बरायनाय जादों। थांनाय 2, 3 आरो 4 मे खालार खालि बर' थुनलाइ आफादनि 61थि बोसोरसालि जथुम्मा तामुलपुरनि गोजोन फोथाराव आरो बे जथुम्मायाव नोंथांखौ बर' थुनलाइ आफादनि बिथिंनिफ्राय होखारनाय जाबाय। नोंथांनि रिएक्सन? बेयो नंगौ बाथ्राया जे 61थि जि बर' थुनलाइ आफादनि जथुम्मा तामुलपुरनि गोजोन फोथाराव जालांदों आरो बे जथुम्मानि 1थि सानखालिनो बे जाथाया जालांदों आरो बेयो आंनि थाखाय थिग दुखुनांथाव होननानै आं बुंनो लुबैयाखै, आनफर्चुनेटबो होननो आं लुबैयाखै। आंहा मोनसे साननाय दंखायोमोन जे बेबायदि जाथाया आंनि थाखाय बधय खोब बारा गोबाव गैलिया जाखागोन, बि साभाबिकखा। आं बेखौ साभाबिक होनना लाखादों। जेब्लानो PIL आवहाय सहि होफादोंमोन, आं सानखादों जे बे रोखोम जाथाया जानो हागौ इन फिउचार। आं बिनि थाखायनो प्रिपेयार्डखामोनबो आरो आंहा बेखौ सहि होनायावहाय मोनसेल' आंनि गोसोआव मोनदांथि दंखायोमोन जि बर' थुनलाइ आफादावहाय लेङाइ आफादगिरि एबा आफादगिरि जानायानो आंनि मेइन उद्देश्य नङा, थांखि नङा। आङो बर' थुनलाइ आफादाव बिबानगिरि जानानै दङ माबा मोनसे खामानि मावनो थाखायसो। आं जुदि बे खामानि मावनो हायाब्ला अब्ला बेहाय लेङाइ आफादगिरियानो मा आफादगिरियानो मा थानायनिफ्राय मा लाब दङ जुदि मावनो हायाब्ला। गथिखे आंनि साननाया जाबाय एसे जे जाथिनि रैखाथि सिगां जाथिया बासियोब्लासो, हारिया बासियोब्लासो थुनलाइया बासिगोन। थुनलाइ बासिगोन, जोंनि दामनाय देनाय मोसानाय मुसुरनायनि गोनांथिया फैगोन। जेब्ला हारियानो गैलाब्ला, जाथियानो गैयाब्ला, मानसियानो गैलाब्ला सोरनि थाखाय थुनलाइ आफाद, सोरनि थाखाय दामनाय देनाय मोसानाय मुसुरनाय? आंहा बे मोनसे प्रिन्सिपलाव आङो स्ट्रिक्टखामोन। आं बेनिखायनो सानदोंमोन जे PIL आ ओरैबायदि जिनिस जाय PIL नोंखौ होआब्ला हयथ' बर'फोरनि जि एक्जिस्टेन्स दा जिखिनिखौ मोननानै जों दङ बेफोर लासै लासैनो जोबलांगोन आरो मोनसे समावहाय जाथिया मोनसे गिदिर अलखदाव गोग्लैहैगोन। बे साननायजोंनो आङो दंखायोमोन गोख्रोङैनो आरो बेखायनो आङो बे कनफारेन्सआव थांनाय समावबो बे साननायखौ लाना थांखादोंमोन आरो गमामायैनो बे फैमारबाय।
बिनि सानसे सिगाङाव आं मोननैसो बाथ्रा बुंनो लागोन सानदों कनफारेन्सआवबो आंखौ दाथां होननानैसो आंनिनो कलिगफोर बर' थुनलाइ आफादनि जि सेन्ट्रेल कमिटि बा केबिनेट बडि बे केबिनेट बडिनिनो माखासे मानसिफोरा आंखौहाय भार्बेलि जेबो कुनु रिटेन कमप्लेन गैयाजासे बिसोर बबेयाव मा खोनादों मा खोनाया बिसोर खोनानाय बाथ्राफोरनि सायाव बेस खालामनानैहाय कुनु रिटेन डकुमेन्ट गैया बे रोखोमैनो आंखौ बारे बारे बुंदोंमोन जे सारा कनफारेन्सआव थांनाया गाहामसै आं सोंनो मानो आं मानो थांनो नाङा अब्ला जाबाय जे सार कमप्लेन फैनो हागौ कमप्लेनखौ सोर लाबोगोन आरो मानो लाबोगोन गावसोर माने साहसि बा अपेनलि बुंनो थाखायबो गावसोरबो एसे आखा फाखा खालामबाय थादोंमोन सोर लाबोगोन बेखौबो खोन्थानो लुबैया खालि बेखौल' बुंबाय जे आपिल माने PIL-आवहाय सिगनेसार होनायनि दायाव सारनि सायाव माखासे मानसि खुद्रिदों दा बिसोर लाबोगोन जों बारे बारे सोंबाय सोर लाबोगोन बिसोर माने खुला खुलि बुंनो थाखाय राजि नङा बुङाखैसिबो आं सोंबावबाय थेवबो बबेबा डिस्ट्रिक्ट कमिटिफ्रा लाबोगोन नामा प्राइमारि कमिटिफ्रा लाबोगोन नामा जे जों सार बेखौ मोजां बुंनो हानाय नङा थांबाय केबिनेट बडि जाखांनायनि उनावहाय बे रोखोम थांबाय आरोबाव बिनि उनावहाय 24 तारिखआवहाय 24 मार्च बे थांबाय केबिनेट बडिनि मिटिं एगेन 27 मार्चआवहाय एप्रिल मार्च नङा एप्रिलावहाय एक्जिकिउटिभ बडि मिटिं जाबावबाय एक्जिकिउटिभ बडि मिटिं जोबखांनायनि उनावहायबो सानै आफादगिरिखौ डेपुट खालामबाय आफादगिरिया आंखौ बुंनो थाखाय रमायला इस्लारि ओमफ्राय सीताराम बसुमतारी सानैबो भाइस प्रेसिडेन्ट बिसोरो आंखौ लिंलांबाय सार ओरै फैनानै जों मोनसे बाथ्रा रायज्लायनो आंनाव थांबाय बे बिसोर बुंबावबाय जे सारखौ ओरैबायदि माखासे एलिगेसन होफैनो हागौ आंबो होफैदों नामा होफैयाखै माबा रिटेन होदों नामा जेबो गैयाना खिन्थु फैनो हागौ कनफारेन्सआवहाय दाबो फैयाखैनो जेब्ला फैगोन ना फैया बेबो खुनु कनफार्म नङा आनसार्टेन मोनसे बाथ्राखौ लानानैहाय जुदि आं थाङाब्ला मानसिफोरा आंखौ मा बुजिगोन आंखौ जे नुवाब्ला कारण प्रग्रामावथ' आंनि नाम दंथारो सेकेन्ड डेआवनो मुंख्लंनि बिबार बावनाय प्रग्रामा आंनि नामै दङ आरो बिनि उनावहाय बेलासि फारसे हिस्ट्रिकेल सेसन जारिमिनारि मोनसे सेसन जिरायगोन बे सेमिनारखौबो आं दैदेननो थाखाय बिबान होनाय जादों चेयारमेन हिसाबैहाय आंनाव जुदि थाङाब्ला नुहैयाब्ला आंखौ मानसिफोरनि सिगाङाव आफादगिरिया मा होनना बुंथिगोन बे फैयाखै एबसेन्ट होनाय लोगो लोगो मानसिफोरनि गेजेराव माबायदि जागोन हाबाब एफा गिदिर प्रग्राम सेन्ट्रेल कनफारेन्स बियो जेरावहाय जोंनि भारत हादरनि प्रेसिडेन्ट फैलायगोन बेबायदि प्रग्रामावहाय बिथाङा एबसेन्ट थादों एथ' इरेसपन्सिबल दायित्व गियान गैया बेहा बेबायदि मानसिखौ जों मान नांगौ जाय मानसिया एथ' गिदिर प्रग्रामखौ बियो एबसेन्ट थादों बेथ' माने साहित्य सभा बायदि संगठनावहाय थानायनि थाखाय उपयुक्त नङा बे बाथ्राखौ माने सिखारगोन बेखायनो आं फैयाब्ला बे कुइसन फैयोब्ला आफादगिरिया आंखौ एबसेन्ट होनना बुंथिना होयोब्ला रायजोफोरनि गेजेराव आंथ' बेबायदि समाल'सनाखौहाय लुबैयाखै आंखौ बेबायदि सोरबा सोंखारिथों आं बेखौ लुबैयाखै गथिखे आं फैगोन आरो आंनि डिउटि फैनाया आं फैगोन सोरबा जुदि इलिगेसन लाबोमारोब्ला नायगोन मा रोखोम लाबोयो
आरो आं इलिगेसनखौ गिनानै खारखुमानाय थायोब्ला आंखौ मा होनगोन मानसिफोरालाय कापुरुस कावार्ड प्रब्लेमखौ नुनानै खारखुमादों आंथ' खारखुमा लुबैयाखै आं मा दाय खालामदों प्रब्लेमखौ आङो फेस खालामगोन आंनि जिखिनि बुंनांगौ बाथ्रा आं बुंथिगोन रायजोफोरनि गेजेरावहाय बिनि उनावहाय रायजोआ बिसार खालामगोन आं गमामायैनो दायनिगिरि ना नंगौ ना नङा बेखौ रायजोआव बिसार खालामगोन गथिखे आंबो फैनांगोन आं बाथ्राखौ बुंनांगोन आङो एबसेन्ट थानो हानाय नङा बे थांबाय थांखालिबो गाबोन बायदि जों थांगोन थिग सानसे हरसे सिगाङावनो आरोबाव जोंहा सेक्रेटारि हरेस्वर नार्जारि बिथाङा 10टा 11टासोआव मोनानि आंनाव फन खालामबावबाय सारा फैया गाहामसिन नामा मानो बिदिसो बुंबाय थादों फैनाया गाहाम नङा फैया गाहामसिन होनदों बेथ' मा रोखोम जादों आरो नोंसोर बेलेगखौ मानो बुंबाय थादों नोंसोर आं साहस होनांगौमोन जोंनि खामानिया जानांगौमोन इउनाइटेडलि जों प्रब्लेमखौ फेस खालामनो मा जामारदों खिन्थु जोंनि गेजेरावथ' इउनाइटेडलि नङा नोंसोर आंखौ सिंगेलाव खालामगासिनो दङ नोंसोर गोजा फारसेथिं आं हारसिं फारसेथिं जागासिनो दङ नोंसोर आंखौ प्रटेक्सन होनाय बादि लानांगौमोन फैदोंलाय समस्या मा जायो नायगोन जयैनो जोङो फिसानांगौमोन सार नोंथांनि गोसोसो बाखिखिनिया दोनबाय जों थांबाय अखानायै थांनाय जोङो आं सानखाबाय जे आं थाफाहैयोब्ला बिथांमोनजों लोगोआवहाय आरोबाव मा फैगोन आं एसे डिसटेन्स मेनटेन खालामखाबाय ओमफ्राय थिग डेलिगेट जानोसै समाव मिटिं जानोसै समाव जों थांबाय आंजों दंफायोमोन जोंहा राइटार्स एकाडेमिनि आफादगिरि राजेन बसुमतारी आरो जोंनि राइटार्स एकाडेमिनि एडभाइजार एबा अखानायैनि जि प्रग्राम खन्थाइगिरि जथुमनि सामलायगिरि जायखौ माने थांखिखानाय सामलायगिरि जेबो लाखादोंमोन राखाव बसुमतारी राइटार्स एकाडेमिनि जोंहा आफादगिरि जों ज' थांदोंमोन ओमफ्राय मोनाबिलि 7टायाव जों नुजाहैबाय 7टायावसो जानो गोनां 7 बाजियाव ओमफ्राय रावबो गैया डेलिगेट हाउसआव ना प्रेसिडेन्टआ दङ ना सेक्रेटारियानो दङ ना सोरबा बर्डनि मेम्बारानो दङ रावबो गैया जों एसे बेरायदिंलायबाय गेजेर उनावहाय जोङो फैफिनबा थाग थिग डेलिगेट हाउसआव हाबनायनि सिगाङावनो गेटआव लोगो मोननाय आफादगिरि बिथां तरेन बर' प्रसान्त बसुमतारी प्रसान्त बर' ओमफ्राय जोंहा हरेस्वर नार्जारि ज' फैदों आंखौ लोगो मोननानै बुंबाय थुदो आंखौ लांफा तरेन बर'आ थांना जिरायहैफाबाय जयैनो बेखिनिया नर्मेल ओमफ्रायहाय जेब्ला डेलिगेट सेसना स्टार्ट जानोसै जाबायानोसै फारि थांबाय प्रग्राम माखासेया आफादगिरिनि मासि लानाय जिरायनाय आं नुखाबाय जेब्ला आलासि सिनायहोनो लादोङो अब्लानो बिसोर मा खालामखाबाय मोननै सेक्सन खालामखाबाय नर्मेलि मा जायोमोन आफादगिरिनि सिनायथि होनायनि उनावनो लेङाइ आफादगिरिखौ सिनायथि होयो दा नेक्स्ट प्रेसिडेन्ट आरो दस्राफ्राव बे रोखोम खालामबाय थानायखौ आं मोनबोखादों बे दिनखालि खिन्थु आफादगिरिखौ सिनायथि होनायनि उनावहाय आंखौ होआलासिनो गुबुन माखासेखौ लाबाय थाबाय आरो आंखौ जेबो होआखिसै लेङाइ आफादगिरिफोरखौबो होथ'आखिसै दोनथ'बाय जालांबाय माने फार्स्ट इन्ट्रडाक्सना बेयावनो थांबाय सानैसो आलासि अर्थात थान्दै मेल बेख'गिरिखौ सिनायथि होबाय ओमफ्रायहाय एबसुनि प्रेसिडेन्ट दिपेन बर'नि सिनायथिखौ होबाय खिन्थु बियो एलाइड अर्गेनाइजेसनसो मेइन बडि बुङा बे एलाइड अर्गेनाइजेसनसो ओमफ्रायहाय बिटिसिनि CEM चिफ एक्जिकिउटिभ मेम्बार प्रमद बर'नि सिनायथिखौ होबाय
बिदिनो जाय जायगायाव नांगौ होग्रोबाय खिन्थु जोंनि जि मेइन बडिनि लेङाइ आफादगिरि नेहाथारिफोरखौ दोनथ'जोब्बाय गथ' जोंबो दंखाजोबो गासिबो ओमफ्राय प्रग्रामा जाबाय स्टार्ट जाबाय मोननैसो बारखांनायनि उनावहायसो नेक्स्ट सिनायथि होबावबाय आरो बेहाय आंनि सिनायथिखौ होनायनि सिगांनो नर्मेलि खिन्थु आङो फ्राय जेरावबो मोनबोदोंमोन आं मार्क खालामनो जिनिसखौ जे आफादगिरि तरेन बर'नि नेक्स्टआवनो आंखौ सिनायथि होबोबाय थानायखौ आं मोनबोदोंमोन आरो बेखौ मोननांगौ बे नङा आं जे मोनथारनांगौ बेखौ आं बुङाखै खिन्थु मोनबोनायखौ आं मोनबोदोंमोन आरो खिन्थु हैदिनखाय मा खालामबाय आंनि नेक्स्टआवहाय रमेला इसलारिखौ होग्रोबाय सिनायथि भाइस प्रेसिडेन्ट सीताराम बसुमतारिखौ होग्रोबाय बिनि उनावसो आंखौ होबाय आंहा एलानो एसे माइराव एसे स्टेक दंखादों माबा मोनसे सिङाव सोलिगासिनो दङ आंखौ हयथ' सिनायथिखौ होनो थाखायबो मोनसे मेन्टेलि प्रिपेयार्ड नंबावासोमोन जायखिजाया थांबाय ओमफ्राय फ्राय बेलायावनो आङो मा खालामनो थांबाय जिनिसखौ मा जागोन मा जाया बेखेराव थांबाय बेखेवगिरिया बुंलांबाय फ्राय घन्टा मोनसे लेक्सार होबाय बेनि उनावहाय जोंहा बिटिसिनि चिफ प्रमद बर' बिथाङाबो लेक्सार होबाय अथ'स बिथाङा बे थानायनि प्रग्रामाव बे एजेन्डआव आं मिथिनायाव आंहा गोसोथि गैला खिन्थु गैयामोन बायदि आं मोनदों आरो ओमफ्रायहाय सोर सोरखौ होजोबखोथाय गोसोआव गैजोबला खिन्थु प्रमदखौ होखांनायनि उनावहाय आफादगिरिया माबाय मोननैसो गान थानबो होबाय मेथाइ रोजाबनाय गान रोजाबनाय बिदि बारनायनि उनावहाय अब्लाहालागै माने फ्राय 10ता बारखाबाय 10 बाजि बारखाबाय मानानि 10:30 जाहैखाबाय ओमफ्राय आफादगिरिया एनाउन्स खालामबाय जे दा जोंथ' बहुद मोनाखाबाय नोंथांमोना गोजान गोजानाव फैदोङो ओंखाम उखैनायनि बाथ्रा थाबाय आरो डेलिगेट केम्पआबो दाबसेयाव एबार ज' थायाखै गोजान गोजान जादोङो सोरबा 4 किल'मिटार गोजानाव सोरबा 5 किल'मिटार गोजानाव गारिजों रोगा जालायनाय फैनाय थांनाय बे रखम जालायदोङो बेखायनो दिनै दोनथ'नोसै नेहाथारिनि रिपर्टखौथ' अलरेडि नोंथांमोना होखाजोबखाबाय नोंथांमोना फरायना लादोंल' गाबोन जों बिनि सायाव सावरायदोनि बेखौ बुंनाय लोगो लोगो थान्दैफ्रा सानबाय होमब्ला मानो थाबावनो जे फारा फारि सिखारलांबाय आधा आधि जेला सिखारलांखांजोबबाय अब्ला जाबावलायबाय दे नेहाथारिनि रिपर्टखौ फरायथिदो माखासेया थांखाखांनायनि उनावसो फरायथिदो गावनो डिक्लेयार होखाबाय फरायथिला आरो बिनि उनाव थांखाजोबखाबाय माखासे दा जालायबाय फरायथिबाय जेखियानो जाया मानो माने कमप्लिट इनकमप्लिट जायखिजाया फरायथिबाय दा जाबावलायबाय जे दे जों थाथोंसै दाथ' फरायखांखांबायानो सावरायनायखौ जों दिनै लालिया गाबोन लासिगोन दा बेखौनो बुंनायाव जा एसे दंबयोमोन बिसोरनिबो आरोबाव आधाया ओंखारलांबोबाय हठात मा जाबाय दानिया अलरेडि डेलिगेट हाउसआवहाय जेसेबां दङमोन फ्राय 2000सो डेलिगेट दङमोन बिनि गेजेरावबोथाय 200-300बो गैलामोन ओंखारलांखाजोबखाबायमोन बेखिनि डेलिगेट्सनि गेजेरावनो हठात मा जालायबाय आफादगिरिया नै दासो जों मोनसे माबा एलिगेसन लेटार मोनदों कमप्लेन एबसुआ होफैदोङो बेखौ फरायथिदो दासो होफैदोङो फरायथिदो आगोलाव होबा बेलेग बाथ्रामोन नर्मेलि मा जानांगौ
सिस्टेमेटिक मा जानांगौ डेम'क्रेटिक वेया बियो जे सोरहाबा जुदि बे रोखोम कमप्लेन दङब्ला बेथ' प्रप'जेल नङा बिदि माखासेया प्रप'जेल लाबोयो थांखि लाबोयो बे बेलेग जिनिस बेखौहाय कनफारेन्सआव नाजावो सर्टिं खालामो आरो अखानायै बेनि सायाव सावरायो खिन्थु बेथ' थांखि नङा एलिगेसन बे एलिगेसन लाबोनायखौ हठात होफैनाय आरो बेखौ हठातैनो फरायथिं होबाय मानसिफोराथ' हेला गैखालांबाय नोंहा बेखौ फरायथारनांगौ नेहाथारिया बुंबाय जे जोङो जिहेतु गाबोन डिस्ट्रिक्ट कमिटिफोरनि लाबोनाय जि जोंहा मा दङ थांखिफोर दङ बेफोरजों जयैहाय जों बेखौ लाफादिनो नामा जाबाय बे स्पेसियेल केस एकदम स्ट्रिक्ट अर्डार आफादगिरिनि स्ट्रिक्ट अर्डार बेयो स्पेसियेल केस बियो बेखौ सरजाबनाङा बेखौ दानो फराय ओमफ्राय सावरायनांगौनो माने बुंनो थाङोब्ला अर्डार ओमफ्राय सेक्रेटारि उपाय गैयैनो फरायबाय नेहाथारिया जा प्रसान्त बर'आ फरायथिना बुङोब्ला जे एबसुआ मोनथाम थांखि लाबोदोङो मोनथामनि गेजेराव बे मोननैखौ आङो दा रायलायनांगौ बाथ्रा गैलिया नैबे जि मोनसे मेइन इस्यु आंनि थाखाय बेयो जाबाय मा जे बर' थुनलाइ आफादनि लेङाइ आफादगिरि डक्टर दिननाथ बसुमतारिया बिटिआर सुक्तिनि बेरेखायै पिआइएल होनायनि सासे सिगनेटरि बिथाङा बिटिआर सुक्तिनि बेरेखायै पिआइएल होदोङो जाथिनि बेरेखायै पिआइएल होदोङो गतिके बि बादि मानसिया बर' थुनलाइ आफादाव थानो मोना बेखौहाय जोङो एरख'नांगौ बे रोखोम मोनसे थांखि लाबोबाय आरो बेजोंहाय लोगोसेनो जाय थांखिखौ नेहाथारिया फरायखांनायनि उनावहायनो दुलाराय बर' फरायसा आफादनि भाइस प्रेसिडेन्ट खोरोमदाव बिथाङा फैनानैहाय ओरैबायदि बुंबाय जे बेयो जोंनि डिसिसन आरो बिनि सायाव जेबो सोलायसोल' जानो मोना आरो जायनि एगेन्स्टै जोङो बेखौ लाबोदोङो बे मानसिया खुनु धरनै क्लारिफिकेसन होनायनिबो मोन्थाय गैया आरो बिथांनि क्लारिफिकेसनखौ जों खोनासंनो थाखायबो बाध्य नङा जों खोनासङा आरो बिथांनो बुंनोबो होनो मोना गतिके बियो एक्सन जानांगौ लोगो लोगोनो आरो बिथांखौ दानो बोख्लायनांगौ अब्लाथ' एसे मानसिफोरा आखा फाखा जाबाय आं हाउसआव खेल खालामबाय जे मानसिफोरा माने बुंनोनो मोनसे साहस गैया टेररिज्म बायदि मोनसे टेरर बेयो ओरैबायदि मोनसे टेररिज्म उइदाउट एनि आर्म्स जानो हागौ बेहाय आर्म्स गैया आर्म माने सिलाय बारुदनि मा गैया खिन्थु धमकियानो ओरैबायदि एकदम टेररिज्मनिखौ गोजौआवसो आगोलाव आं खोन्थाहरखादोंमोन हरेसन नार्जारिया जोंहा सेक्रेटारिया सार बिसोरो एकदम प्रिपेयार जाना फैखाथारदोंमोन माबोरैहाय जे नर्मेलि फरायसा आफादफोरा फरायसा आफादा सा 15 बिसोरो डेलिगेट्स मोनो बिसोर दाबि खालामहरदोङो 20 जन बिसोरनो डेलिगेट नांगौ ओमफ्रायहाय मोनफ्रोमबो डिस्ट्रिक्ट कमिटि प्राइमारि कमिटि जानानै बिसोर सानै फैगोन नङाब्लाबो बिसोर 100सो जमा जागोन आरो बे बाथ्राया नंमारगौबो आं नुहुरबाय ओरै खना फरायसा आफादनि बै खना फरायसा आफादनि बै खना फरायसा आफादनि माने जिखिनि डेलिगेट्स दङ माने बाखि डेलिगेट्सआ ओंखारलांखांनायनि उनावहाय जिखिनि दङमोन बे थानायफोरनि गेजेरावहाय
50%निबो बारायानो एबसुनि डेलिगेट्स गोजा बाखि जे जेनेरेल डेलिगेट्स बिसोर फ्राय गैखालानो जिखिनि दङ बिसोर गासिबो एबसुनि गेदा गोजाखा ओमफ्राय थेवब्लाबो सानैसोआव अपस खालामबाय बुंबाय जि जाय ओरैबायदिबो नजिर दङ जोंनि माबायाव भारत गभर्नमेन्टआव खारन बे मोनसे डेम'क्रेटिक हादर बे डेम'क्रेटिक हादराव फारसेनि अर्डार जानाय मानसियाबो गावनि बाथ्राखौ बुंनो थाखाय अधिकार थानायखाय बेनो बुंनो सुबिदा होनाय जायो सिखाव दाखाय जिया जाया मानो बिसोरखौ हमनानै बुना लांब्लाबो नंमारगौना नङाबा दाया पाब्लिकफ्रा नोंखौ हमना लाबोदों बुना लाबोदों नों दाय मावबांना मावबोराखै बे रोखोम माबा मोनसे बुंनायनि अधिकार होबावो दिनैहाय जाय मानसिनि बेरेखायै बेखौ लाबोदों बिथाङाथ' सिखावबो नङा दाखायतबो नङा जुदि बेबायदि मानसिखौ मानो बुंनो होआ आरो बेबो थुनलाइ आफादनिनो लेङाइ आफादगिरि जुदि बिथाङा बुंनायनि सुबिदाखौ होनांगौ सानैसोआ बुंबायब्लाबो बिसोर माने मानो लुबैनो नागिरा आफादगिरियाथ' बुंनो होनो नागिरा रावनोबो उल्था हुइपसोगासिनो दङ जोंहा राइटार्स एकाडेमिनिफ्राय जेब्ला बुंनो सिखा नागिरदों लोगो लोगो एकदम आखाइ हे इउ राजेन बसुमतारी एन्ड आनन्द औवारी इउ आर अलस' रेसपन्सिबल नोंसोरनो बेबायदि बिटिआर सुक्तिनि बेरेखायै पिआइएल होनानै अराजक लाबोदों थारमाने बिटिआर सुक्तिखौ जोङो मेगन मेसेबनानै गासिबो जोङो गनायना लाजोबब्ला जों मोजां मानसि जागौमोन जोंबो आरो बिटिआर सुक्तिनि जोंनि बुजिनायाव जायफोर मोनफा मोननै गेना गोरोन्थि दङ बेखौ जोङो फोसाबजानो लुबैनायखाय जों जाबाय दायनिगिरि जोङो एक्सुवेलि मानो खालामदों बे मा दं मा गैया खोनासंनो थाखाय बिसोरो मेन्टेलि प्रिपेयार्ड नङा मोनसे गिनाय दं बिसोरनावहाय बिसोरनो जुदि बुंनो होयोब्ला बिसोर जुदि बुंजोबोब्ला दानो हाउसआव सोलायजोबगोन मानसिफोरनि सोलायजोबगोन ना बिसोर बुंनो होनो नाङा आरो बे खामानिखौ आफादगिरिनि दारै मावहोबाय आफादगिरिया एकदम आखाइ दैखांनानै नोंथांमोन आखाइ खबदोल' दे आखाइ खबदो आखाइ खबनो मानसियानो गैया आखाइ खबा आखाइ खब खालि आखाइ खबनो थमायदो साफा साना खबफाबाय बे रोखोमैनो बेखौ नाजावनो थाखाय लाबाय उनावहाय लास्टिंहाय सानैसो बुंबाय थानायावहाय आंनो एसे बुंनो सम होबाय आंनो जेब्ला बुंनो सम होबाय हेलानो आं बुंखाबाय जे पिआइएलआ मा जिनिस मानो पिआइएलखौ होनांगौ जादों आरो बेहाय मा मा दङ जों पिआइएल होनायावहाय बे बाथ्रा माखासेखौ जोङो दाबायदि बे डेलिगेट हाउसआवहाय रायज्लायजोबनायनि सम बे नङामोन दाथ' मोनाखाबाय लामदों डेलिगेट्सफोर गैखाला बहुद थांखाजोबखाबाय आरो जोंनि जे कनफारेन्सनि मेन थांखि बर' थुनलाइ आफादनि कनफारेन्सनि जि मेन थांखि बे माखासेखौ जों सावरायनो हावलायसिनो जोंहा जेसेबांदि प्रब्लेम्स दङ जेंनाफोर दङ बे जेंनाफोरखौहाय जों सावरायनो हावलायसिनो जों जुदि बेयावनो थाबाय थायोब्ला जों बै माखासेखौ सावरायनो चान्सखौ मोननाय नंलिया अब्ला जोंनि कनफारेन्सआ मा जागोन थाङै थाङै पिआइएल होग्राफोरखौहाय सावरायनो थाखायसो जेन कनफारेन्स जाहैगोन पिआइएल होग्राफोरखौहाय पानिशमेन्ट होनो थाखायसो जों कनफारेन्स जाहैगोन फारसेथिं जिखिनि जेंनाफोरखौ जों सावरायनानै जों बोरै मावलांनांगौ खामानिफोरखौ मा प्लेनिं लानांगौ लानाङा जोंनि राव थुनलाइया मा अबस्थायाव दङ जोङो मा अलखदाव गोग्लैनानै दङ बेफोरखौ जों सुस्रांनो थाखाय मा लामा लानांगोन बोरै सिगांनांगोन जोङो बेफोरखौ रायज्लायनो माखासेखौ जों आलदा गारजोबनो थानानै बेयाव जों थाबथाहैगोन आरो नोंथांमोना नायोमोन जे बे भलिउम आं लाफाखादोंमोन बे एफा गिदिर भलिउम बे बेसेबांथो बुरजा पइन्ट दङ आं मोनफा मोनफा रायज्लायजोबा नोंथांमोन दानो खारबा माखासे खारबावगोन बिरक्त जानानै
बेखायनो आङो दाबो खावलायनो नागिरदों जे जुदिब्लाबो बियो इसुआ फैनाङामोन फैबाय जेब्ला अके थिगैनो जाबाय नाजावबाय थ' बेखौहाय जों सावरायनो थाखाय दिनैनि बे आफादावनो जोङो थांखि लानो हायो बा लानाया उचित आं सानो आङो आफादगिरिखौबो रिकुवेस्ट खालामदों जे बे इसुखौ सावरायनो थाखाय जोङो बेलेग सानसे सम लादिनि सानसे नांगौब्ला बिनिफ्राय साननैखौ जों लागोन दाबसे जायगायाव थिग खालामगोन आरो बेवहाय PIL आव सिगनेसार होनाया आंल' नङा गासै 95 दङ बे 95फोरखौहाय जोङो जुदि ज' खालामजोबनो हायोब्ला आरो बिटिआर सुक्ति खालामग्राफोरखौ जों लाबोनो हायोब्ला जयै जों रायज्लायोब्ला बे सलिउसन निश्चय ओंखारगोन कारण जोंनि उद्देश्यआ मा जाथिनि समस्याखौ जों जयै सुस्रांलायनांगौ जाथिनि खौसेथिखौ जों लाखिनो नाजानांगौ जाथिनि सार्थआव जाथिखौ खौसे लाखिनायनि सार्थआव जाथिनि जेंनाफोरखौ जयैहाय सुस्रांनायनि सार्थआव आं लुबैदों आं रिकुवेस्ट खालामदों जे बे इसुखौ जोङो बेलेग सानसे थिग खालामनानै सावरायलायदिनि आरो बेखौ दिनै लानांगौ बे डिसिसनखौ अब्ला सानगोन आङो जे बे मोनसे फ्रुटफुल डिसकासन जागोन खिन्थु दा बेखौ खालामा जों हुरमुर खालामोब्ला सौग्रावहैगोन जोङो हुरमुर खालामनानै सौग्रावनाय आरो सौग्रावबाथाय बे सौग्रावनाया आंबा नों सौग्रावनाय नङा जाथिया सौग्रावनाय आरो जाथिया सौग्रावोब्ला बेसेबांदि खहा जागोन बेखौ सानहरनो हाया बेखायनो आं बारे बारे हांख्रायदों नोंथांमोना पानिशमेन्ट होयो ना मा बे उननि बाथ्रा होनांगौब्ला होगोन आंबो बेखौ लानो थाखाय रेडि दङ पानिशमेन्ट लानो थाखाय जुदि आं दाय खालामदोंब्ला गतिके बे पानिशमेन्ट होनायनि सिगांनो बे बेसेदूर नंगौ नङा जास्टिफाइड जादों जायाखै बिनि सायाव जों जयै सावरायलायनायखौ जों बेबस्था लानांगौ ओरैनोब्ला नाय आं मोननैसो बाथ्राफोरखौ बुंफादेरनो सानदों जेब्ला जोङो बर' थुनलाइ आफादा मोनसे अलखद सम सफैदोंमोन BTC गभर्नमेन्ट दानायावहाय इलेक्सन जाखांलांनायाव रावहाबो मेजरिटि गैलिया एबसुलुट मेजरिटि जाउना मा जाबाय सोर गभर्नमेन्ट दागोन बेखौ लानानै मोनसे केअस जाबाय नायनायाव BPF पार्टिया बांसिन देरहाबाय ओमफ्राय सेकेन्ड पजिशनानो BJP थांबावबाय बुंनो थाङोब्ला थार्डआव UPPL फैबाय जों बुंदोंमोन साहित्य सभानिफ्राय आपिल खालामदोंमोन जे मानो मालायजों लोगो जानांगौ BPFजों UPPLजों लोगो जानानै जाथिनि सार्थआव खौसेथिनि सार्थआवहाय जाथिनि राव थुनलाइ हारिनि डेभेलपमेन्टनि थाखाय जौगानायनि सार्थआवहाय नोंथांमोना जयै गभर्नमेन्टखौ दानांगौ बेबायदि आपिल होनायाव आं हारसिंथ' गैयामोन बे आफादगिरियानो दङमोन नेहाथारि प्रसान्त बर'बो दङमोन आरो आदा डक्टर मंगल हाजरिमोन दंमोन आरो बे मिटिं सावरायनायाव जोङो माखासे इन्टेलेक्सुवेल लिंहरदोंमोन जोंहा रन्जित बरग'हाइ बिथाङा मोनाव दङ थ' बेहाय मा जादोंमोन जोङो बेखौ आपिल होदों रायज्लायनायहाय जे नंगौ बेखौ जों आपिल होनांगौ नङाब्ला मोनसे बिराद माने दावराव दावसि जोबनाय नङा आरो जोंनि गेजेराव मोनसे बेलेग गाज्रि मोनसे माबा थासारि सोमजिखांगोन बे आपिलखौ होनायावथ' आफादगिरिया दङ सेक्रेटारि दङ आंबो दङ लोगोआव ज'यैनो दङ बेखौ खालामखांनायनि उनावहायनो माखासेया ओरैबायदि रायग्लिनो हमबाय आफादगिरिखौ जों आरो सेक्रेटारिखौ जों सानैखौबो आरो डक्टर मंगल सिं हाज'वारि बिथांमोनखौ ओरैबायदि गाज्रि रावै खोनासंथावै रावै रायग्लिनो हमबाय बिथांमोना नार्भास ओमफ्राय आं मा खालामबाय जोङो एक्जिकिउटिभ बडियाव रायलायबाय बाथ्राखौ बहनबाय डिस्ट्रिक्ट कमिटि माखासे रावबो बाथ्रानि सायाव शेयार खालामनो थाखायबो साहस गैया आं बुंबाय जे डिस्ट्रिक्ट कमिटि माखासेया मानो जेबो बुङा
नोंथांमोननि आफादगिरिखौ नोंथांमोननि नेहाथारिखौ बे रोखोम गाज्रि बांगासिनो दङ नोंथांमोना मानो एसेबो आपत्ति खालामाखै मानो बुङाखै उल्थासो बुजिबाय आंखौसो सार्च खालामनो होननानै आंलायनो उपाय गैयै जों मा खालामबाय क'क्राझाराव सीताराम बसुमतारीखौ लानानै आङो जों सानैजों प्रेस कनफारेन्स होबाय प्रेस मिट क'क्राझाराव जों बुंबाय जोंनि बर' साहित्य सभानि आफादगिरिखौ नेहाथारिखौ बे रोखोम नोंथांमोना गाज्रि बाथ्रा बुंनानै अपमान खालामनो नाङा दा बर' साहित्य सभाया जातिनि मेरुदण्ड बेयो सिनस्रि बियो बर' साहित्य सभानि गार्जेन बडि पेरेन्ट बडि बेखौ बे रोखोम सोंखारिनाया थिग जायाखै उचित नङा बे आंथ' अपस खालामदोंमोन जोनो खालामदोंमोन आफादगिरिखौ प्रटेक्सन होदोंमोन जोङो कारण आं मिथिगौ इउनाइटेडलि जों मावनो खामानिफोरखौहाय खिन्थु नै मा जादों बेथ' उल्था पिक्सारा दा आंनि सायाव एलिगेसन फैदों आं हारसिङै बेखौ एन्सार होनांगौ जादों बे समावथ' आं आफादगिरिनो आंनो होदोंमोन आफादगिरिया बुंनांगौ जायाखैमोन थिग बिदियैनो जोंहा मोनसे खामानि मावबावदोंमोन जेब्ला गभर्नरनि डिसिसननि उल्थायै बिटिसि गभर्नमेन्टनिफ्राय डिसिफोरनो 16टा डिपार्टमेन्टनि पावारखौहाय हगारना होबाय बिनि सायाव जों सावरायदोंमोन आरो बेखौहाय जोङो उइथ मेम'रेन्डाम आफादगिरि नेहाथारि जयै जों थांनानैहाय बिटिसिनि चिफ प्रमद बर' बिथाङा जों हैदोंमोन जों बुंहैदोंमोन बेनोथ' PIL दा जोङो बिटिआरनि जि PIL होनो बे जेनेबा हाइकर्टआव जाबाय आरो बे PILआ बबावमोन बिटिसि अफिसावहाय जायगायाल'सो बेलेग इसुआथ' बेनो 16टा डिपार्टमेन्टखौहाय डिसिफोरनो हगारना होनायखौ जों मोजां मोनाखैमोन आपत्ति खालामदोंमोन आरो बेखायनो जोङो आफादगिरि नेहाथारि जयै जों गासिबो केबिनेट बडियाव थांनानै जोङो बेखौ रायज्लायहैदों बुंहैदोंमोन आरो बेल' नंबावा बेफोर जाबाय आफादगिरि नेहाथारिनि मावखानाय खामानि बेफोरो बिटिसि गभर्नमेन्टनि नङा बिटिसि गभर्नमेन्टनि जायफोर डिसिसन बेफोरखौ जोङो मोजां मोननायखौ जों दिन्थिनाय आरो बै समनि जे केअस गभर्नमेन्ट दानायनि बेफोरखौ लानानै जों ज' थांदोंमोन बेनि अनगायैबो आरो मोननैसो दंबायो जाबाय बे अनगायै मोननैसो माबाव जे आङो जुदि नोंथांमोननि नोजोरावहाय दा नोंथांमोना बुंनाय बायदियैबो आंनाव जुदि बिटिआर एकर्डनि बेरेखाब्ला आं दाबो बुंगासिनो दं जाबाय आं दाबो बुंगासिनो दङ आं खिन्थु बिटिआर एकर्डनि बेरेखा नङा आं इन्डिभिजुवेलि आं दाबो बुंगासिनो दङ आं बेरेखा नङा नट अनलि बिटिआर एकर्ड UPPLनिबो आं बेरेखा नङा एबसुनिबो आं बेरेखा नङा आंखौ दा बुजिनो नोंथांमोना आं हाग्रामानि सापर्टार आङो निउट्रेलि अबजार्भ खालामनानैहाय आं जि मोनदांदों आं बेखौसो मावदों जुदि आंनाव बिटिआर एकर्डनि बेरेखा जानायमोनब्ला आंथ' 6.3 जे निड बेस्ड माने एडुकेसन पलिसिनि निड बेस्ड बेहाय साख्रि बाख्रि होनाय माबा होनाय बेखौ लानानै जों रायज्लायहैदोंमोन चिफ मिनिस्टार डक्टर हिमन्त बिश्व शर्मा खाथियाव थांनानैहाय आबसुजों आरो साहित्य सभाजों आंथ' थांफानाङामोन आं थांफादों मेम'रेन्डाम आंबो सहि होफादों सहि होफानानै थांफानानै जोंबो रायज्लायनायाव बाहागो लाहैफादों बेथ' बिटिआर एकर्डनि मोनसे पार्ट आरो आं बुंबावोसो बे बिटिआर एकर्ड नङा बेयो पिस एकर्ड शान्ति सुक्तिसो बियो शान्ति सुक्ति मानो बेखौ जों बिटिआर मानो बुङाखै शान्ति सुक्ति मानो होनदों मानोना NDP सेक्सना जोंहा जायफोरा एथ' बोसोर आन्दलन खालामबाय जातिनि थाखाय हारिनि थाखाय बिथांमोना जि अबस्थायाव जों दङ
नामावहाय डेजिगनेटेड केम्पआव दोनदों बिथांमोनखौ नाथाय बिसोरनि जि थासारि जानाय लोंनाय थानाय जेब्ला असान्ति पुलिस मिलिटारिनि असान्ति आरो माखासे दाबो जेलावनो दङ थ' बिसोर माखासेनि माने गोजोनखौ जों हांख्रायनाय बिथांमोना माने लांदां अख्रां सिङाव फैनानैहाय गावसोरनि न'खरनि मानसिफोरजों जयै संसार जाफैनो मोननाय बे अधिकारखौ मोननांगौ बेनो सान्ति बेबो सुख सान्ति थानाय जानायखौ मोननांगौ बेखौथ' जों बेरेखा खालामनो हाया बेखौ जों बोरै बेरेखा खालामनो हानो बेनो मानब अधिकार मानसिनि अधिकार बियो बे सान्ति सान्तिनि जों बेरेखा नङा बे सान्ति सुक्तिनिनो बे मोनसे पार्ट 6.3 आरो बे 6.3 नि जि बाथ्राफोर बेखौहाय जोङो रायज्लायहैदोंमोन बे आंबो दं थांफादों आं लोगोआव दंफायो आंबो सहि होफादों मेम'रेन्डामाव बेल' नंबावा बे मेम'रेन्डामनि सायाव बेस खालामनानैहाय -2 जाबाय -2 जाखांनायनि उनावहाय बेफोर खामानिखौहाय माने थिग मथे मावलांनो थाखाय मोनसे स्क्रिनिं बडि टाइपनि मोनसे बडि बानायनाय बाथ्रा रायज्लायदोंमोन जेरावहाय एबसुनिफ्राय 2 आरो फरायसा थुनलाइ आफादनिफ्राय 2 ओमफ्राय बाखिया अफिसियेल्सफोर 2 लानानै बाखि अफिसियेल जयै मोनसे कमिटि बानायदोंमोन बे कमिटियावथ' आंखौबो पार्टिनि मेम्बार थुनलाइ आफादनिफ्राय आंबो दंफायो बेवहाय थ' आं बबेयावहाय बिटिआर एकर्डनि बेरेखा जाखो बबेयाव आं सान्ति सुखनि बेरेखा जाखो नोंथांमोना बेखौ मानो पलिटिकेलाइज खालामगासिनो दं बेखायनो आं बुंदों जे जि सुक्तियावहाय जायफोर माखासेया जोंनि खहा लाबोदों बेफोरखौल'सो जोङो आपत्ति खालामनांगौ आपत्ति माने केस मावनांगौबा दासान्दि जों हाइकर्ट खालामनांगौ हाइकर्टआव केस होदों बे नङा जोङो बे बाथ्रा माखासेखौसो क्लियारिफिकेसन लुबैदों गमामायैनो गामिया दानख' जामारगोन नामा गमामायैनो जोंनि चिफनिनो बिटिसिनि जि चिफ बिनि पावारा गमामायै दानख्लाब जामारगोन नामा दिनै नोंथांमोना नाय आवगायनि बिटिसिनि समावहाय चिफआ डेजिगनेसना मामोन चिफ अफ बड'लेण्ड एकदम क्लियार दानिया मा चिफ एक्जिकिउटिभ मेम्बार जोङो जौगाहोदोंना ओंखारख्लायदों ओमफ्रायहाय डेपुटि चिफ आवगायावहाय जोंहा चिफ आरो डेपुटि चिफ सानैबो अट'मेटिक केबिनेट रेंक बिनि थाखाय आलादायै मोनसे डिसिसन नांगौ गैया दानिया मा जादों जाय चिफ बेखौबोसो डिक्लेयारसो होबावलायनांगौ जे बिथांनो जोङो केबिनेट रेंक होनाय जाबाय होननानैहाय बेखौथ' बुंनांगौ बाथ्रायानो गैयामोन अट'मेटिकमोन आगोलनिया आरो डेपुटि जाय चिफ बे गैबावला जोंनि आगोलनिया चिफजों डेपुटि चिफजों 15 आगस्टआवहाय 26 जानुवारियावहाय नेसनेल फ्लेग देखायनानै राइट दंमोन दा जों मा नुदों सब पावारानो दानखाला जाजोब्बाय आरो फैबाय जों दा गहपुरनि बाथ्रा धेमाजिनि बाथ्रा बे साइड माखासेनि बाथ्रा माखासेया जेरै कन्टिगुवासनि बाथ्रा फैदों 50% बाथ्रा फैदों बे माखासेया क्लियार जानांगौमोन जोंथ' लुबैयाखै धेमाजिया दानख' जानांगौ जोंथ' लुबैयाखै गहपुर दानख' जानांगौ गहपुरा जों ज'सो लुबैदों मोनजोंसो लुबैदों आवगायनि बिटिसि बायदि एकदम सदियासिम जों मोननो लुबैदों गतिके बे मोनसे संकस सदियासिम बे जोंनि राइट आरो आवगायनि बिटिसि एकर्डआवहाय 95 गामि हाबबावनो गोनांसो दंबोयोमोन बे 95 गामियाव हाबबावनाय मोनब्ला बे जाहैसिगौमोन जोंनि दाबिया जानांगौमोन 95 जि मोनबावनो गोनां दाबि दं गामि बेखौ सोनांगौ होननानैसो जों दाबि खालामनांगौमोन खिन्थु जों मा खालामबाय बे बाथ्राखौ जों दोननानैहाय एकमात्र माखासे मानसिफोरनि स्वार्थखौ
जाफुंनो थाखाय बायदिसो जों बेखौ सुक्तिखौ खालामनानै नुहुरदों आरो बेखायनो जोङो थेवब्लाबो जों बुंबावाखै जायफोर सुक्ति खालामनांगौ बिथांमोना माने माबा मोनसे बेलेग उद्देश्य मावदों जों बेखौ बुंनो लुबैयाखै थालांदों थांसारनो हायाखै हाखु दाखु जानायखाय मानोना बै समावहाय साहित्य सभाखौबो लाफायाखैमोन साहित्य सभायाबो बे सुक्तिनि समावहाय खुनु गुरुत्व मोनाखैमोन इम्पर्टेन्स होजायाखैमोन लांफा जायाखैमोन रायज्लायफाजाखायामोन आरो सुक्ति खालामखांनाय उनावबो साहित्य सभाखौहाय थुनलाइ आफादखौहाय माब्लाबाबो लिंना रायज्लायफेराखैमोन दिनैसो मा जादों आं बुजिनो हालिया मा गोदान डेभेलपमेन्ट जाखो बे साहित्य सभा मानो नायनायाव माबा बेलेग उद्देश्य थानाय बायदिसो नुहुरलायलांबाय थायाबाथ' मोजां बेखायनो आं बुंदों जे जिखियानो जाबाय थाया मानो बहुद बाथ्रा दङ सावरायनो गोनां गामि दानख'नाय थाबाय जोंनि जायगायावनो 50% बाथ्रा फैनायावहाय जोंहा BRPL थालिगावनि जे BRPL बेयो मोनसे बिराद चेलेन्ज सफैबाय जोंहा सालायकाटिनि थार्मेल प्रजेक्ट बे बासिगोन ना बासिलिया मोननैल' जोंहा इन्डास्ट्रि दङ मोननैबो इन्डास्ट्रियाव जों थांफिनजोबोब्ला जों माखौ लानानै सिगांनो थ' बेबायदि माखासे गोबांथार बाथ्रा दङ जाय बाथ्रा माखासेखौ जों सावरायनो हाजोबजोबा बेखायनो जों ज' सावरायलायनांगौ बिदिनो जेब्ला जास्ट मोनदां बे 16टा डिपार्टमेन्टखौल' बाथ्रा बुंहांदोंमोन हेलानो आंसो ओरैबायदि गाग्लोबबाय फरायसा माखासे लिरग्रा माखासेया हुलस्थुल गसंखाजोब्बाय जेन मोनब्ला पार्सेन्ट जानोसै बुंनोनो होनो नागिरला ओइ नोंखौ जों सिनायगौ नों माबायदि मानसि दं सासेयाथ' खाबा बुंबाय सार आं नोंथांनि छात्रमोन क'क्राझार गभर्नमेन्ट कलेजाव बायदि रोखोम बाथ्रा सिकारबो खालामो छात्रमोन होननानै खिन्थु उल्थायैबो बुंगासिनो दङ जोंहा बिथां खोरोमदावआथ' ओइ नोंनो एक नम्बर मानसिया नोंनि थाखायनो बड'लेण्ड इउनिभारसिटिया धंस जादों आंलाय मा मानसि जाखो जे बड'लेण्ड इउनिभारसिटि धंस खालामलायनो आङो बारे बारे बुंबाय जे देख आंखौ एक्सपेल खालामनाया गिदिर बाथ्रा नङा आं एसेबां गुरुत्तपुर्ण मानसिबो नङा आंखौ एक्सपेल खालामनो समस्या समाधान जाबाथ' खोथा गैया मोजां बाथ्रा आं एग्रि बे खालामनो खिन्थु बेजों समस्या समाधान जागोन ना जाया बेखौ खालामबा समस्या समाधान जागोन ना जाया थ' बेखौ साननानैहाय दा आं बुंनो होला आफादगिरिया जाबायदि बसर जाबायदि बुंनो होला बादा हरगासिनो दं आफादगिरियाबो ओजों पाब्लिकआव बादा होगासिनो दङ माने ओरैबायदि बादा जेरैबो आंनो बुंनो चान्सखौनो नागिरा थिग আছে आं जुदि बुंनो होआलाबा आं जुदि गाज्रि मानसिब्ला आंखौ एक्सपेल खालामनानै जुदि जाथिया उद्धार मोनोब्ला माथो गिदिर बाथ्रा दे जागोन आं बुंला ओरैनो आफादगिरिया बारे फैबोबाय दा बुंसै फैदो अमुक बुसुमतारी फैदो आं फैनांबाय बुंनो मोनाखिसै आरो बे रोखोमैनो उनाव डिसिसनबो होबाय जे बिथाङा बिटिआर सुक्तिनि बेरेखायैहाय PIL-आव सहि होदों बिथाङा साहित्य सभानि आफादगिरिनि पारमिसन लानांगौमोन बिथाङा हारसिङै बोरै होखो ओमफ्राय आं बुङारि आंथ' आगोलाव बारे बुंखादों आङो साहित्य सभानि जानानै होआखै आंहा मोनसे इन्डिभिजुवेल अधिकार दङ आं मोनदांनाय आरो जायफोर एलिगेसन लाबोदों बिसोरथ' साहित्य सभानिबो नंबावा बिसोरबो एलाइड अर्गानाइजेसनसो आरो बेबो जि सिस्टेम फैदों बे सिस्टेमानो एक्सेप्टेबल नङा बिथांमोना कमप्लेनखौ होयोब्ला बेखौ लानानै दोननांगौमोन सिगां जोङो केबिनेट बडियाव रायलायनांगौमोन केबिनेट बडियाव हायाखै एक्जिकिउटिभआव जों रायलायनांगौमोन एक्जिकिउटिभआव हायाब्लासो बे लाबोनांगौमोन जेनेरेल बडियावहाय बेखौथ' खालामाखै डाइरेक्टलि फैबाय इमिडियेटलि माने एक्सनबो लाबाय
आरो होनायाबो एकदम लास्ट आवाराव फैदों एलिगेसना आरो दा नाय समा बेसेबां जाखो जुदि नोंथांमोना जुदि बेखौनो लुबैदोंब्ला आंलाय माथो खालामबावनो आंलाय मा उपाय दं आंथ' हारसिं उख्रायनो हाया थेवब्लाबो आं थांनाय समावहाय बुंलांबावगोन नोंथांमोना बेखौहाय सम लाना रायलायनांगौ जयैहाय आरो जाथिनि सार्थआवनो जाथिखौ खौसे लाखिनायनि सार्थआवनो जोङो बेखौहाय जयेन्टलि रायलायनांगौ मानोना बिराद सेन्टिमेन्टेल इसु आरो बियो बासिनायनि सायावनो निर्भर खालामगोन जातिनि भबिष्यत लाबोनो बेखायनो आं बेखिनि बुंनानै आं फोजोबबाय गोजोन्थों।